हाय लोगोफोर आंनि सानबिबार ब्लग इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाहैबाय। आंनि सानबिबार ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोनोब्ला एबा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक एबा साबस्क्राइब खालाम, लोगोसे नटिफिकेशननि बेलखनखौ थुनानै हो आरो कमेन्ट खालाम। आं दा ब्लग हगारनो नागिरदों लोगोफोर। आंनि ब्लगानो जाहैबाय आं खामानि मावनायखौनो हगारगोन लोगोफोर, मानोना आंहा भिडिअ बानायखानाय एबा भिडिअ खेबनाय गैया। आं खामानि मावनायाव जा एसे खेबनाय दं बेखौनो हगारनाय जागोन लोगोफोर। दानिया फैदो जोङो नायलांसै।